মই ইয়াৰ পিছত আছে বিমলা মুছাহাৰী, सुजुलां बसुमतारी, रियेल मुसाहारि। बिथांमोना निउ भटार। बिथांमोनाबो जाहाथे जयनिंआव बाहागो लाफायो। मसे सरेन, सन्तोष सरेन, रঞ্জিত बाना, बिसु मार्डि, एथुवा ब्रेक, साम बास्के, स्मृति माल्ली, सुनिराम बास्के, ललित हासदा। जाबाय। UPPL जिन्दाबाद, जिन्दाबाद, जिन्दाबाद। UPPL जिन्दाबाद, जिन्दाबाद, जिन्दाबाद। Pramod Boro long live, long live, long live. Pramod Boro live, long live. Khampa Borgoyary जिन्दाबाद, जिन्दाबाद, जिन्दाबाद। खाम्फा जिन्दाबाद, जिन्दाबाद, जिन्दाबाद। सरनजित बसुमतारी जिन्दाबाद, जिन्दाबाद, जिन्दाबाद। सरनजित बसुमतारी जिन्दाबाद, जिन्दाबाद, जिन्दाबाद। ज्येष्ठ व्यक्तिफोरखौ बोरै सहाय सहजुगिता खालामनांगौ बेनि खोथा दङ। जोंनि हारि माहारि नै दिनै आदिबासि जोंनि बिब' बिनानावफ्राबो बे मिटिङाव फैदों। जों बर'फोरजों लोगोसे बे आदिबासि, बे राजबंसि, बे राभा, गार', मुस्लिम बायदिसिना गासिबो 26था जाथि गस्थिफोरखौ ज' लानानै जाहा बै बिटिसिखौ फैगौ समाव ग्रोम ग्रोम मोनसे रायजो खुंनायनि खोथा दङ। Sheikh Hasina vote है, Sheikh Hasina. UPPL long live, UPPL long live. Pramod Boro long live, Pramod Boro long. दा बे समाव जोङो गोबां बाथ्राफोरखौ सावरायबाय आरो जोंनि दैदेनगिरिफोरा जोंनि थांनाय समफोरनि जे खुंथाइ सरखारनि बाथ्राफोरखौ बुंलांबाय। जों बयबो मिथिबाय। आं बाव गोदानै जेबो बुंनो सानाखै, नाथाय आं बेखौनो खावलायनो सानदों, दिनै नैबे फोथाराव फैनानै दानि फैगोन जे बिसायख'थि, जोङो दासो मिथिबाय 22 थारिखआव जोंनि इलेकसना जागोन होननानै। दा थाङै थाङै मास मोनसे दंबावो। बे मास मोनसेसिमाव नोंथांमोननि जेन' गोसो আপুনি চাইছে কিমান কঠিন দিন আজি। আজি এই সভাত ইমান মানুহবিলাকে আনন্দ কৰিছে। তাৰমানে আমাক ট্ৰেক্টৰ পাৰ্টিক জিকাবৰ কাৰণে আনন্দ ফূৰ্তি কৰিছে। কিন্তু আমি জিকি গলো ইয়াতে, একো কথা নাই। আপোনালোকে সন্দেহ কৰিব নালাগে, আমি 100 100 ভিতৰত জিকি গৈছো। গতিকে আমি বহুত ফূৰ্তি আৰু ৰাইজৰ ফূৰ্তি আছে আৰু ৰাইজে কৈ আছে কোনো ইয়াত বিৰোধী নাই বুলি কৈ আছে। সেইকাৰণে আৰু বেছি ইয়াত ক'ব একো নাই। 22 তাৰিখত যিহেতু আমাৰ ইলেকশ্যন আহি আছে, আমি এতিয়া 22 তাৰিখ নহয়, তাৰ আগতে যদি পাতিল হয়, তাতো আমি জিকি যাম। আৰু আমি আগৰ পৰাই কাম কৰি আছো, এতিয়াও কাম কৰি থাকিম, কোনো কথা নাই। বাছ, এইখিনিয়ে।